गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमहरनाय थाहैबाय। बोथोराबो दिनै बिराद गरम। खामानि मावनो नागिरदोंमोन, खामानिखौबो मावनाय जायाखिसै दिनै। माबा बर्डनि रिजाल्ट होगोन नामा नै। ओमफ्राय आरो फारसेथिं आङो गाबोन थांखासिगोनबो बाहेरायावहाय, गुवाहाटियाव गाखोहैगोन आं गाबोन ट्रेनखौहाय। बबेयाव थांनाय जायो, बेंगालर ना पुनायावहाय मोनथिथ'वा आरोखि। जेखुनु जाया गाबोन थांगोन। ओमफ्राय मोनायाव ट्रेन गाखोगोन आरोखि लोगोफोरजों ज'नो। ओमफ्राय आङो मैयासो आरोखि मोनसे मेसेज मोनदों आरोखि। बे मेसेजआनो जाहैबाय माने बिसिनि बे खनजिथामोन गामिनि माने दिग्लिनिफ्राय बिसिनि सेंग्राफ्रा आंनो खबर हरदों आरोखि। खनजिथाखौ माने खानाय सिननो नागिरदों जाहैदों बिसिनि गामिनि सेंग्राफ्रा, नायनो हाला होननानै। आंनि थाखायबा जेबो नङा, दाय मोनदों जखौ नोंथांमोनहा सिननो हागोन गोसोबादि सिन। आरो आंनि साननायावथ' खनजिथाखौल' सिननानै लाब गैया, बिनि बिमाखौबो सिनफानांगौ खानायखौहाय। बिमायाबो बिदिनोखा, जोलैयानो एखेखा बिसोरो बिमा फिसा, ओरैबायदि जोलै गाज्रि बिसोरो। डाइरेक्ट बिमाखौबो फिसाखौबो सिनना हो, आं सापर्ट होगोन। बे सिंग्राफोरनो आङो अमा मासे जाहोबावगोनसो गोसो गोरबोयैहाय, आरामसे अमा मासे 1 कुइन्टेलनि दाम हरगोन आं नोंथांमोननो। सिन लागायना हो सालाखौ, खेनसेनो WX सिनना होखा खानायखौ। बिदिखौ बांद्राय माबाबाय थानाङा। ओंखायनोथ' बियो दासो मोनथिदों आरोखि। ओंखायनोथ' बेयो बेबायदिखायनोथ' बे आलदा जायगायाव थाहैदों। थारमाने गामिनि मानसिफोरजों एसे बुंजादों आरोखि। बियो थाहैनो हायाखै आरोखि। बियो बिमानि न'आवहाय फुरागासिनो थाहैदोंमोन जाहैबाय बिमानावहाय, वाइफाइ थवाइफाइ लागायलायनाय नेट नाङियावहाय। माने बेबायदि घटना जानानैसो बे खारदों आरोखि दा बेनिफ्राय। आदसा, थिगैनो दं नोंथांमोन, सिनना हो।